खुलुमबाय रादाबखौ फरायदों आं राजीव बसुमतारी आरो बे समाव आसाम सोलोंथाइ बिफाननि मोनसे बिग ब्रेकिं आपडेट थांनाय गोलाव समनिफ्रायनो थाखो 9 नि जा सानखान्थि आरो गोरलै बिगियानखौ इंराजि रावजों सोलोंथाइ लानांगौनि बे समाव रायजो सरकारनिफ्राय लाना फैदोंमोन नाथाय बेखौ नेवसिदों मोनफ्रोमबो माहारियारि आफाद मोनफ्रोमबो दोलोफोरा मोनफ्रोमबो आफादफोरा बेनि हेंथायै गसंबोनानै बन्द खालामदोंमोन नाथाय फिन आरोबाव आसाम सोलोंथाइ बिफाननिफ्राय थिरांथा खालामना होबाय जे मोनफ्रोमबो फरायसालियाव थाखो 9 आव जा बिगियान आरो सानखान्थि आयदाखौ इंराजि रावजों सोलोंथाइ लानांगोन। थांनाय गोलाव समफोराव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे बर' थुनलाइ आफादजों लोगोसे गुबुन माहारियारि आफाद गुबुन हारि हारिसानि आफाद आरो दोलोफोरा बे समाव बिनि हेंथायै गसंनानै सरकारनि सायाव हेंथा खालामदोंमोन जे थाखो 9 नि जा बिगियान आयदा एबा गोरलै बिगियान आयदा आरो सानखान्थि आयदाखौ जा बिमानि रावजों सोलोंथाइ लायालासेनो इंराजि रावजों सोलोंथाइ लानायनि जा थांखि लादों बेखौ नेवसिगारदोंमोन आरो फैलार खालामदोंमोन एबा फेलें खालामदोंमोन सरकारनि बे थांखिखौ। नाथाय फिन आरोबाव दिनै रायजो सरकारनिफ्राय बा रायजो सरकार सोलोंथाइ बिफाननिफ्राय बे समाव दिनैनिफ्राय जे थाखो 9 नि जा बिगियान आरो सानखान्थि आयदा बे सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि रावजोंसो सोलोंथाइ लानांगोन होननानै नटिस फोसावबाय आरो बेनि सायावनो मिरु थुनलाइ आफादनि आफादगिरि लोगोसे गाहाय नेहाथारि बिथांमोना गोख्रों बेनि सायाव फिनजाथाय होदों आरो माब्लाबाबो बेबायदि जानो हानाय नङा होननानै बे समाव अजद दैखांनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों।